Bubagrani loge fainai rona khabai khubai lam sogo Bubagrani loge fainai rona khabai khubai lam sogo Bubagra long live साइकेलां माहाय जों थानसाखे पालबाक्साखे सामं खायलायनाय गुबै खायनाय बिसिकबा बुंमानि साल अ सालनो रोगै चिनि बुबाग्रानि लगे बा बुबाग्रानि खरांनो खोनावै चिनि अ ताकारजला आमसायनि बिसिंगो अमरनगरनि दङ ताइ इस्ट वेस्ट ताकारजलानि बिसिनि स्पेशली जागो तिनि सम्पूर्ण सिक्ला रक बीजेपी पार्टीनि याकारै बीजेपी पार्टीनो याकारै 55 फैमिली 194 वोटर बरक जों एबा तिनि और चीन पार्टी अफ हाई जॉइन खाइबेख्या चीन ताकुक धर्मेन्द्र देबबर्मा ताइ प्रसन्नजित देबबर्मा बर नेतृत्वे तिनि अ सिक्ला रक तिनि जों बेबाक्सा ते बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानि ककनो खनावै बुबाग्रानि लीडरशिपनो हामजागै बरक तिनि जों बीजेपी स्पेशल और बीजेपी बदलनि याकारै तिब्रामो थाव बरक जों एबा जॉइन खाइबेख्या बीजेपी जे बदल याकानै रक बरक कि बीजेपी बागि पटो गत ए चिनि और खरसा जतो माने बीजेपी नि सिक्ला बदल लक प्लाय हानि बिसिंगो बुथ प्रेसिडेंट बरनि बुथ प्रेसिडेंट नि बरक तिनि तंगसिन और बरक और महाराजनो खाफोजागि फाके एक्चुअली साना थांगांकै तिनि जों स्राइसे सेमनो सारात्रिफ्रावो तिनि बुबाग्रानो हामजागै तिप्रामो थावो बीजेपी बदल कागै बायै गोबां म बरक तिनि फाइ दं तामनि बागै हमला तिनक थिं खोना आनि कगे बरनि कबनि बरक सागातिनि जे बीजेपी ओ तंगै दफानि बागै सामुं खान्यानि कुनु स्कोप गरै सुदु निजि चानानि सुदु निजि किसा भक बासिना निजि रां खाने अफसो सिमेन्सि बीजेपी नि आइडियोलॉजी बुबाग्रानि आइडियोलॉजी के स्राइसे साइमनो जे तिनि साका तिनि एटिटेडि हा सेकजाक गमन कक साका बरक जे बिश्रामगंज हाय जागा जों बेते बिसि हाकसालिया तिनि बॉर्डर तिनि अ जागाव तिनि नगर पंचायत खै जागा सेकितलां थामानो खना तागाजर सेगिमानो इनको अबो साबनि नेतृत्व दंबा तिनि बीजेपी सरकारनि नेतृत्वे माननीय मुख्यमंत्री आं सानामु सुंगो बिनि नेतृत्वेनो तिनि किन्तु अमहायंनि दं बस स्राइसे तिनि साइ दङ जे बीजेपी हापाङो फाइकांके कताल एडिसिस नामनाय और शुधु तिप्रासा सिमिनिया सबाई मिले तंनाय सबाई मिले আমরা থাকবো মানে তাম সাবা और স্বাভাবিক तिप्रास अ जे तितेदि सेरेना आस्ते सेगै और फातारहानि फाइनाल न सेटल डाउन खाइनानि बगैनो मकताल एडिसिस नामने कक साइतो गम तिनि सुन सिं जिमि नानि को गियाबो सारातिबो बरक खनाय दंगो हा तिनि सिक्ला रक बतिनो अमन सजंले आते है कारण तिनि सिक्ला रक तिनि भविष्य तिनि थिना आउन बगैनो बरक बीजेपी या करे तिनि तिप्रा मथावो अ ताकारजला आमसायो तिनि फिफ्थ फाउंडेशन दिन दिनो जों बाय बाक्सा बरक तिनि सामं खाइनानि बगै खापुर जगै बरक जों बाय बाक्सा फाइके आउन बगै जों बरक न पाइपले हामबाय याफारो ताइ जों बरक यासाक ना लायखा तिनि और तिनि तंगो तिनि और ताकारजला तिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट तंगो बरक गना अर्जुन सिक्ला बदलनि बरक गना प्रेसिडेंट सुरज देव बर्मा तंगो ताइ तिनि नारी नेत्री तिनि बरक गना जों सिन्धुकन्या जमातिया गसाम प्रेसिडेंट ताबो टीडब्ल्यूएफ नि जे एडवाइजरी चेयरमैन नि एडवाइजरी वाइस चेयरमैन उनका चिन और गोबां मानसिनि वारियर दङ चिन लिडार दंखायो जों थाइमानो चिन ताकारजला आमसायो कुनु अपोजिशन एक्चुअली बीजेपी माने कुनु क्रि हेस अ बास्तवनो नुखना थांनाय 2023 मात्र बीजेपी आईपीपी मिले मात्र 22 जना भोट मानो 22 टा भोट मानो काजी चिनर ताम बीजेपी तंगा अ 22 जना बिसिङ मासमो तंनाय तिनि जतन तिब्रा माथा फाइपे पेके हाइसि और कुनो बीजेपी ने कुनो और नाम चिन्ह नक्रै और जों साइमानै दङ त्रिपुरा जो सुदु ताकाजला सिमिया त्रिपुरा जो ताकला 2026 जों साइमानो बीजेपी रो बसो सीट मानाय 28 सामाने आंखे 100 गबरन लाडु जिरु याफार होनाय त्रिपुरा सरक जथेष्ट रेडी दङ तिन त्रिपुरा सरक अ 2026 जबर लाडु जु दुइटा जिरु मालांनाय हाइसि आउन बाले केबो कुनो माया बरक हाइसि आं अब्रेन्डर नट बिसिनि आं पहिलाबो अब्रेन्डर बिसिनि बीजेपी नि बुथ प्रेसिडेंट खाय दङ एकाननि आं ताबो बुबारानि तिदुलुंगाय तिप्रासा दफर हात करे बागै आं यापिरि सेरन बागै बुबार लगिमा फाइक्या सिनि ताक्सलतै बीजेपी व कुनो तिप्रासानि मोथांले लामाव करे आबन बागैने आं अ जे सिनि भारत आगरजलानि सिनि मानगोनां एमएलए सार बिश्वजित कलय ताइ सिनि तिप्रा मथानि युथनि प्रेसिडेंट सुरज देबबर्मा आं गनो हामैखौबै हामैनारो ताइ सिनि भारत आगरलानि ब्लक प्रेसिडेंट सिनि सार अर्जुनो बेले के हामैमारो आं ताकलाय बोसोराव 3 बोसोर लागोन आं बीजेपी खाइया बीजेपी बिसिनि कुनो तिप्रासानि
आमसायाव কোনো डेभलपमेन्ट नुगिया बा तिब्रासरन बागैनाय কোনো কাম लामान बागै नुगियान बागैनाय आं ताबो ओ तिब्रा मथाव आं बानाटलाव फाइकिया आबनि साथे साथे जदताय सिनो बार तागरलनि आमसायनि जे जारा बीजेपी खाय दंनाय रक नर्म वानसुक मांगना सिनि बुबाग्रानि तिदुलुंबाय केबो तिब्रासरन मुथाङै माइया ताङै हिंगे आंगरो बिसि कक सारनाय फैया आंगरो जॉइनिंग से आबनि उला आनि जे कोकद्रां साइखेना मोनो सिनि जे बिस्राम जे एरिया फांतों सिनि 6 सिडल एरिया गोबां माबा थायो जों सिक्ला बदल नङै जों सोसाइटी वेसालको अनेक ते बजित दङै दङ आबनो केबो उमाया आबो जत्तनो सिक्ला बदल बासि उइनाय जों आबो नारनाके आ तै दुलुंबाय सुदु बुबाग्रा गासिसे आ सामनो खायमाननाय आबन बागै जों सिक्ला फानबाय दिनै अजागाव एमएलए सानो जों अजागा जयनिं प्रग्राम बो मानजों फायगे दिनै जद सिक्ला रक दंनाय रक सिक्ला बदल फानो नांथों हामबाय थांजाव मारि फायके आसना हामबाय सालजा जों गुबै खायनाय ताय जों गप्लाय खायनाय जाय तिप्रासा थांजा दंनाय जों गप्लाय बुबाग्रा आइग्रक थोनैनो रक बुबाग्रा के Dini ketal fanya ceng kapai kubai liam sogo. Dini ketal fanya ceng kapai kubai lam sogo. Jeng berono kapai kubai lam family.